दखरा एबसुआ नैजिद'थि मुंख्लं दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय सिम्बोरगाव दखरा एबसुआ थांनाय 10 मेनिफ्राय जागायनानै दिनैसिम नैजिद'थि मुंख्लं दैमु गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंफुंना फोजोबो। मिथिनाय बादिब्ला सिम्बोरगाव दखरा एबसुआ जोलुर बादायलायनायखौ 1990 मायथाइनिफ्रायनो दखरानि बेन्दोंनि सा-7 मुंख्लंफोरनि गोसोखांथि महरै खुंबोबाय थायो। मख'नो गोनांदि सा-7 मुंख्लंफोरनि गेजेराव 9 जुन थामहिनबा दिनैनि सानाव सिम्बोरगाव दखरा एबसुनिफ्राय खेबसेनो 4 जोहोलावफ्रा मुंख्लं जानांदोंमोन। बेनिखायनो दिनैनि सानखौ बिथा खालामनानै बोसोरफ्रोमबो बे बादायलायनायखौ खुंबोबाय थानायखौ मिथियो। दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बे जोबथा बादायलायनायखौ खुंफुङो। जोबथा बादायलायनायाव गेलेनायखौनो बेखेवनानै होयो एमएलए लरेन्स इस्लारिया, लोगोसे बाहागो लायो एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना। सिम्बोरगाव दखरा दुलाय बर' फरायसा आफादा 22थि खेब जि दा मुंख्लं दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय बिथांमोना खुंदों आरो बियो दिनैहाय जोबोद बाख्नायथाव आरो जों दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि बे खुंफुंनो हानायखौ जोङो जोबोद साबायखर बावदों। मानोना मुंख्लं बिथांमोनहा बर' माहारिनि थाखाय बे सार्थय एबा जेबो सार्थ गैयालासिनो बिथांमोना माहारिनि जानानै मुंख्लं जालांबाय आरो बिनिखायनो दिनै जों थांनानै थानाय सुबुंफ्रा जि माहारियारिफोरखौ लानानै जोङो थांनानै थागोनबा जोंहा अराय सम मोनसे सार्थ हिसाबै बिथांमोनखौ अराय सम मान होलांनांगौ आरो बिथांमोननि मुङै बिथांमोनखौ मान होनायनि मुङै जोङो माहारि दानायनि खामानि मावनो हायो आरो बिनिखायनो गेलेनाय बिथिंजों दिनै बिथांमोना जोलुर बादायलायनायजों लोगोसे दिनै बे ओनसोलजों सारा बड'लेण्ड आरो सारा आसामाव दिनै बिथांमोना मोनसे जि फुटबलनि गेलेनायनि बिथिंखौ बिथांमोना प्रम'सन खालायदों एबा गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोना बर'नि माहारियारि बाद दानायाव आरो दिनैहाय जोंनि जे ग्रेट नेशनेलिटिनि खोथा जाय बिथांमोना सोमावसारनाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जे बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय ग्रेट नेशनेलिटि खालामनो थाखाय बयबो नारसोमदों बावसोमदोंमोन आरो बे समाव दिनै जों बयबो थांनानै थानाया सोरबिथिं खामानि मावनानै जों बर'खौ ग्रेट नेशनेलिटि खालामनायनि मोनसे बिबान आरो बिनिखायनो बे समाव बिथांमोननि जे खुंफुंनाय 22 बोसोरसिम जे बिथांमोना खुंबाय थादों मिजिंथिबा इयुनावबो बिथांमोना खुंलांबाय थागोन आरो गोबां बिथांमोननि गेजेरजों मोजां प्लेयार आरो गेलेनाय बिथिंनि गासै डिसिप्लिनखौ लानानै जोंनि गेजेराव रोंगौथि होनाय आरो जोंनि हालामाव फुटबलनि गियान आरो गुबुन गुबुन खेलानि गियान बिथांमोना जिहेथु दा बेबादि माखासे खामानि मावदों आरो बेखौ लानानै जों अराय सम बरायो आरो बेखिनि बिथिंजों जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायगोन जाहाथे गेलेनाय आरो बेबादि बिथिङाव नोंथांमोनाबो गोसो होयो। मानोना फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव जोङो दिनै केरियार दानो हायो। फुटबल गेलेनायजों गोबां बिथिङाव गेलेगिरि जानानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल प्लेयार जानायजों लोगोसे नोंथांमोना स्पर्ट्सनि गुबुन गुबुन बिथिङाव मेनेजमेन्ट आयदाजों लानानै गुबुन गुबुन माने कच जानायनि आयदा आरो बायदि बिथिङाव बेबादि सोलोंथाइ लानानै जोङो दावगालांनो हायो आरो बिनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायो जाहाथे फुटबल एबा गुबुन गुबुन गेलेनायखौ लानानै जाहाथे जोंनि माहारिया दावगालांनांगौ। जोङो जिहेथु थाखो 6आव बर' बिजों आरो असमिया बिजों एखेलगे थाखो 6नि जे सानखान्थि आरो बिगियान बिजाबखौ बिथांमोना बर' बिजों सोलाय इंराजिनि साफायदोंमोन आरो बेखौ लानानै जोङो दिनैबो ब्लेक बेज गाननानै स्कुलाव जों प्रटेस्ट खालामदों बर' थुनलाइ आफादारि एबसुआ आरो जोंहा बर' माहारियाव दिनैहाय जोंजों दैथायहरजानाय एमएलए दङ एबा दैदेनगिरि दं, बिटिआर हालामावबो दङ। जों बिथांमोनजोंबो सावरायनानै बिथांमोनखौहाय फोरमायबाय जाहाथे बिथांमोनहाबो गोथोङै आसाम सरकारनो फोरमायो आरो जों मिजिंथिदों जे बिथांमोनहाबो बेखौ फोरमायो आरोबाव बेजों लोगोसे जोंनि बे जेंनानि जे समाधान जायो बेखौ जों आसा खालामो। मानोना जों बयहाबो बेवहाय दिनैहाय बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाफारसे लांनायजों लोगोसे आथिखालाव अलरेडि हायार सेकेन्डारियाव इन्ट्रडिउस जाबाय आर्ट्स स्ट्रिमा आरो बेनिखायनो गोदान सोलोंथाइ खान्थि बादियै जोंनि बे मोन्थाय आरो जोंनि संबिधानिक मोनसे फान्डामेन्टेल राइट जायखौ लानानै जों बिमा रावजोंहाय गावनि स्कुलाव जों सोलोंथाइ लानो हायो आरो बेनिखायनो जों बिमा रावनिनो बिजाब 6 थाखोआव नांगौ आरो बेखौ लानानै जों अराय सम जुजिलांबाय थागोन। बे फरायसाया गुवाहाटीआव जाब्रबथाय जानानै रुंसारि जाबाय। जों बिथांनि थाखाय आर'ज गाबो आरो दुखुआव जों फोरमायो। मानोना माखासे जानाङै थासारियावसो जाब्रबथाय जानानै बिथांमोना रुंसारि जादों आरो जाय बिथांमोनहा गारि सालायग्रा एबा ड्राइभार बिथांमोनखौ हमै आरो आयेन बादियै बिथांमोनखौ डिटेन खालामनाय बे मोनसे नियम जायो। मानोना
आयेनाव डिटेन खालामनायनि उनावबो एरेस्ट खालामनायनि उनाव बिथांमोनखौ सालिजारि इनभेस्टिगेसन खालामनानै बिथांमोननो बेलनि सुबिदा होनाय जायो बेनिखायनो बदाय सिगांनि जे एक्सिडेन्ट केसफोरनि ड्राइभार हमजानाय बिथांमोनहाबो बेलाव गदों आरो बेबादिनो जों मिजिंथियो जाहाथे जाय बिथांमोनखौ माने ड्राइभारा बेवहाय दाय गैया जानो हागौ नाथाय बिथाङा सासे ड्राइभार हिसाबै बेवहाय जिहेतु मोनसे गारिखौ सालायदोंमोन बिनि मोनसे बिथं इनभेस्टिगेसननि थाखाय बिथांखौ लांदों जानो हायो दा बेनिखायनो जों मिजिंथियो आयेननि नोजोरजों गासिबो जि मोनसे गोथों बिसार बेयो जागोन होननानै जों मिजिंथियो खुंगा 22थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय बेयो दिनै खुंगा 22थि जाबाय बे जोलुर बादायलायनायखौ सिम्बोरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 1990 मायथाइनिफ्रायनो होबोबाय थानाय जादों मानोना बेयाव मुंख्लं जानाय जोहोलावफ्रा 1989 इं मायथाइनि दिनैनि सान एबा 9 जुनाव खेबसेनो 4 जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन आरो बाखि 3 जोहोलावफ्रा गुबुन गुबुन सानाव मुंख्लं जादोंमोन अब्लाबो जोङो 9 जुनखौनो गुदि बिथा हमनानै 9 जुनाव मुंख्लं सानखौ फालिबाय थादों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो बिथांमोनखौ गोसोखांनायनि गेजेरजों नैबे दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों बेयाव जोंनि ओनसोलाव गासै 7 मुंख्लं जोहोलावफोर दङ मुंख्लं हिटलार बरगयारि बिथाङा बाथाबारि गामिनि मुंख्लं दैमु औवारि बिथाङा सेतनावरि गामिनि मुंख्लं फेबेन्द्र बसुमतारी बिथाङा औवाबारि गामिनि मुंख्लं फेरनाय बसुमतारी बिथाङा 2 नं फाख्रिगुरिनि मुंख्लं नकुल चन्द्र बसुमतारी बिथाङा सिम्बोर गामिनि मुंख्लं सयतानन्द नार्जारी बिथाङा बाथाबारि गामिनि मुंख्लं शैलेन्द्र नार्जारी बिथाङा गाग्रागुरि गामिनि गासै 7 मुंख्लं जोहोलावफ्रा दिनैसिम जोङो बिथांमोनखौ सिबिनांगोन मानोना बिथांमोननि मुंख्लं एबा जिउ बावनायनि जाहोनावसो दिनैनि थारिखआव दिनैसिमाव जों नैबे बिथाखौ सफैनो हादों बेनिखायनो जों अरायसम बिथांमोननि खाथियाव खर' गंग्लायो आरो बिथांमोनखौ सिबियो आरो इयुनावबो जों सिबिलांबाय थागोन आरो नैबे दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जे होनाय जायो बे दैमु गोसोखां जोलुर बादायलायनायखौबो जों इयुनाव होलांबाय थागोन दिनै जे जोबथा बादायलायनाय दिनै जोबथा बादायलायनाय नंगौ बे जोलुर बादायलायनाया थांनाय 10 मे 2023 इं मायथाइनिफ्राय जागायदों बे खेलाखौ जों लिग हिसाबै होनाय जादों आरो दिनै बे जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेट्स बे फाइनाल मेट्सआव धोरोमपुरि बिथराइ क्लाब बिनि उल्थायै गेलेगासिनो दङ जायनारि जोंमा क्लाब बिथांमोन मोननै टीमा थांनाय 25थि खेब गेलेनायावबो बिथांमोन मोननै टीमानो फाइनालखौ गेलेदोंमोन आरो दिनैबो बिथांमोना फाइनाल मेट्सखौ गेलेगासिनो दङ मोनबेसे क्लाबा बेयाव गेलेनायाव बाहागो लादों बेयाव गासै 12था क्लाबा बाहागो लादोंमोन बेयो जोंनि सिम्बोरगाव ओनसोलाव थानाय गासैबो स्पर्ट्स क्लाब मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन